मसलपुर ताइक्वान्डो एकाडेमीनि सा 6 फरायसाफोरा मोनब्रै रुफानि मेडेल आरो मोननै ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। आसामनि सराइदेउ जिल्लानि सनारि कलेज इनडोर स्टेडियामाव थांनाय 22-23 आरो 24 जुनाव आसामनि ताइक्वान्डो मार्शल आर्ट्स आरो स्पर्ट्स गौथुमजों लोगोसे जायगानि गेलेमु आफादा खुंफुंनाय जादोंमोन। बे बादायलायनायावनो मसलपुर ताइक्वान्डो एकाडेमीनि सा 6 फरायसाफोरा रुपानि मेडेल आरो ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हानायाव जाफुंसारदों। मिथिनाय बादिब्ला ताइक्वान्डो एकाडेमीनि सोगोमसार नार्जारी आरो सुरज बसुमतारीनि दैदेननायाव सराइदेउ जिल्लायाव खुंफुंनाय बादायलायनायाव बाक्सा जिल्लानि मसलपुर ताइक्वान्डो एकाडेमीनिफ्रायबो माखासे फरायसाफोराबो बाहागो लाहैदोंमोन। प्रलब कुमार कंस, रैसुमै बर', कस्तुरी बरदलै, सागरिका देखाया रुपानि मेडेल आरो भूमिका ब्रह्मआ राधिका बसुमतारी ब्रन्जनि मेडेल देरहानो हाबोदों। बे ताइक्वान्डो बादायलायनायाव मेडेल देरहानो हानायखौ लानानै फोरोंगिरि सोगोमसार नार्जारी आरो सुरज बसुमतारीया जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जिअग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in, इमेल ID govindcollege@gmail.com।